खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रेलगारिनि जाब्रबथायजों बिबौ आरो फिसौनि जिउ खहा गुवाहाटीआव फिसौज्लाखौ इन्टारभिउ होहोनो थाखाय बिबौआ लानानै थांदोंमोन नाथाय दुखुनांथाव गुवाहाटीनिफ्राय न' फारसे फैफिनबाय थानाय समावनो रेलगारिनि जाब्रबथायजों बिबौ आरो फिसौआ जिउ खोमानो गोनां जादों बिथांमोनहा गुवाहाटीनिफ्राय निउ बङाइगाव स्पेसियेल ट्रेनजों न' फारसे फैफिनगासिनो दंमोन बेयावनो बरपेटा रडनि साखाथियाव थानाय गुवागाचा रेलवे स्टेशनाव बिथांमोनहा ओंखारदोंमोन रेलगारिनिफ्राय ओंखारनानै रेल लामाखौ बारस'नाय समावनो गुबुन गंसे गारिया बिथांमोनखौ सौख्रांदों जायजों जिउ खोमानो गोनां जादों बिबौ आरो फिसौआ बिबौआ 70 बोसोर बैसोनिमोन मुङा आब्दुर रहमान आरो फिसौआ 20 बोसोर बैसोनिमोन मुङा नाजरुल इस्लाम बिथांमोना बरपेटा मेसपारानि थागिबिमोन गुवाहाटीआव इन्टारभिउ हैनायनिफ्राय न' फारसे गिदिंबोफिननायावनो बे दुखुनांथाव जाथाया जानो मोन्दों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आसाम सोरखारा दा सुथुर नंला एबसुआ दा पजिशनखौ सोलायगासिनो दं बे गोख्रों बिबुंथिखौ होदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखौनो बुंथिदों दि दुलाराय बर' फरायसा आफादा दा पजिशनखौ सोलायगासिनो दङ सिगाङाव दुलाराय बर' फरायसा आफादा 10% बर' थानाय गामिखौनो नांगौ होननानै दाबि खालामोमोन दा एबसुआ 100% बर' थायोब्लासो गामिखौ नांगौ होननानै बुङो बेनिखायनो एबसुखौ साबायखर बावो होननानै बुंथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा लोगोसे बिथाङा बुंथिबावदि थांनाय 2003 मायथाइयावनो बेबायदि एबसुजों सावरायनो मोननायमोनब्ला आरो मोनसे गोदान बिचार जागौमोन सनितपुर आरो बिश्वनाथनि बेलायावबो एबसुजों सावरायनाय जादों जेराव बर' गामिखौ ला नाथाय नन बड' बा 50-50 बर' आरो नन बर' थानाय गामिखौ दाला गुबुनफोरा खस्थ' मोनगोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ बुंनाय जादोंमोन बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बुजिदों बा रियेलाइज खालामदों आरो दा लासै लासै खामानिखौ मावलांगोन होननानैबो बुंथियो बिथाङा दा बिथांमोनहा मोन 15 गामिनि लिस्टखौ हरगासिनो दङ एबसु आरो जों दा सुथुर नंला जयै गोरोबनानै खामानिखौ मावगासिनो दं होननानैबो बुंथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा हादराव उरांनि जाब्रबथायाव सा 18 जोखोम जानो गोनां जादों जायनि मादाव 3 गाज्रि जोखोम जानो गोनां जादों खाफाल मोजां बे जाब्रबथायाव रावबो दावबायारिनि जिउ खहा जायाखै कानाडानि टरन्ट' पियारसन इन्टारनेशनेल एयारपर्टआवनो जादों बे दुखुनांथाव जाथाया डेल्टा एयारलाइन्सआ लेन्डिं खालामबाय थानाय समावनो रानवेनिफ्राय बेलथायहैदों फोरमायथिनो गोनांदि डेल्टा एयारलाइन्सआ गासै 76 दावबायारिफोर आरो 4 क्रिउ मेम्बारफोरखौ लानानै टरन्ट' पियारसन इन्टारनेशनेल एयारपर्ट फारसे फैगासिनो दंमोन बे समावनो लेन्डिं खालामबाय थानाय समाव रानवेनिफ्राय बरफआव बेलथायहैदों जायजों सा 18 जोखोम जानो गोनां जादों बेनि मादाव 3 गाज्रि जोखोम जानो गोनां जादों खाफाल मोजां बे जाब्रबथायाव रावनिबो जिउ खहा जायाखै 80 दावबायारिफोरखौबो रैखा खालामनो हादों प्लेनाव टेकनिकेल जेंना थानायनि थाखायनो बे गिख्रंथाव जाब्रबथाया जानो मोन्दों मा जाहोननि थाखाय बे जानो मोन्दों बेनि सायाव नायबिजिरनाया जागायबाय होननानैबो रिपर्टआव फोरमायथिदों गोलाव समनिफ्रायनो बेमारजों भुगिनांनायनि जाहोनाव रां रुफानि आंखाल जानायलाय अनफावरि रायजो राजाफोरनिसिम अनसुंथाइ बिहरदों बिरदाव बसुमतारीनि नखरनिफ्रा क'क्राझार जिल्ला फुकागाव गामिनि रुंसारि आसेम बसुमतारी आरो मुस्लिमा नाब्ले बसुमतारीनि असे फिसाज्ला मुस्रि बिरदाव बसुमतारीया थांनाय गोलाव समनिफ्रायनो पेनक्रियासआव इनफेक्शन जानानै दङ नखरनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला गोब्राब जानायलाय थांनाय 31 दिसेम्बर 2024 मायथाइयावनो क'क्राझाराव थानाय मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादोंमोन नाथाय डक्टरा हानाय नङा होननायलाय बरपेटा जिल्लानि फाखरुद्दिन आहमेद मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय होनो थिसननाय जादों आरो गोबां रां रुफानि आंखालनि गेजेरजों फाहामथायखौ होगासिनो दं होननानै फोरमायथिदों गोलाव समनिफ्रायनो फाहामथाय होनायाव गोबां रां रुफानि आंखालजों मोगा-मोगि जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बेनिखायनो अनफावरि रायजो राजाया जाहाथे एसे एनै मदद होलायो बेनि थाखाय खावलायहरदों नखरनि सोद्रोमाफ्रा लोगोसेनो बिटिआर सरकाराबो जाहाथे बेराम फाहामथाय होनायाव रां अनसुंथाइ हरो बेनि थाखाय खावलायहरदों आरो जायफोर रायजो राजाफ्रा अनसुंथाइ होनो गोसो बिथांमोनहा अनसुंथाइ हरनो हागोन एकाउन्ट नाम्बारखौ मबाइलनि स्क्रिनाव होनाय जाबाय नोंथांमोनहा नायनानै लानो हागोन बिटिआरनि बिखा क'क्राझाराव आसाम आयेन आफादनि जथुम्मा खुंनो हानायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि गोग्गानाय बिथाङा गोग्गायाबो मानो जानो मानोना सिगांनि समफोराव बेबायदि माब्लाबाबो जाफेराखैमोन बेखौ लानानै गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो बुंथिदों दि 40 बोसोराव आंल' आसामनि सासे गिबि मन्थ्रि जाय बिटिआरआव सानदाइन हर थादों आसामनि बारग' गिबि मन्थ्रि प्रफुल्ल कुमार महन्तआ बिटिआरआव हरसेबो थाफेरनो मोनाखै तरुण गगैयाबो 15 बोसोर आसामनि गिबि मन्थ्रि जानायाव
हरसेबो बिचाराव थाफेरनो मोनाखै सर्बानन्द सनवाल बिथाङाबो बिचाराव हरसेबो थाफेरनो मोनाखै जेराव बिमला प्रसाद सालिहाय बिथाङा बिचाराव थाफैनो नागिरनायाव बन्द फोसावनाय जादोंमोन होननानै बुंथियो हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा लोगोसे बुंथिबावदि आसाम बिधानसभाखौ कक्राझाराव खुंनाया गोरलै नङामोन आसामनि रावबो गिबि मन्थ्रियानो खालामनो हायाखैमोन रावबो गिबि मन्थ्रियानो कक्राझाराव राजखान्थिनि सभा रड श' खालामनो हायाखैमोन कलेजाव बिदाय सभा बेखेवनाय सभा बेफोराव फैफेरनो मोनाखैमोन दा बिचाराव आं उदाङै गिदिङो रेलि खालामो राजखान्थि सभाफोराव थाङो बेबायदि थासारिखौ आं खालामबाय होननानै बुंथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनिफ्राय मोनसे फोसावथाय कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिनि थाखाय इन्टारभिउआव बाहागो लानो हांख्रायहरदों डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव बड' बिफानाव 6 दाननि कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिनि थाखाय हांख्रायहरदों गोसो गुदुंफोरा 26 फेब्रुवारियाव फुंनि 11 रिंगायाव इन्टारभिउ होफैनो हागोन थावनिया अफिस अफ द भाइस चेन्सेलरनि वज्राज सेट कनफारेन्स हलाव सोलोंथाया नांगौ आयदायाव 55 जौखोन्दो लानानै मास्टार डिग्री खालामनाय जानो नांगोन लोगोसे नेट बा स्लेट बा सेट नङाब्ला PhD थानाय जानो नांगोन गोसो गुदुंफोरा बाय'डाटाजों लोगोसे गासै फोरमान बिलाइनि फट'कपिस आरो अरिजिनेल फोरमान बिलाइखौ लानानै फैनो नांगोन 26 फेब्रुवारियाव फुंनि 11 रिंगायाव अफिस अफ द भाइस चेन्सेलरनि वज्रा सेट कनफारेन्स हलाव इन्टारभिउनि थाखाय फैनो हांख्रायहरदों कम्पानियाव रां जमा दोनोब्ला गोबां मुलाम्फा मोननो हागोन बेबायदि लब दिन्थिनायखौ नोंथाङाबो दासिमबो फोथायो नामा जुदि नोंथाङा दासिमबो फोथायो अब्ला नोंथाङा मेगन बेखेवनांगौनि गोनांथि दं मानोना बेबायदि बुंनानै गोबां सुबुंखौनो लब दिन्थिबोनाय जादों आरो गोबां सुबुङानो थगायजाबोनोबो गोनां जादों फिन आरोबाव बेबायदिनो निउ ट्रेडिं कअपारेटिभ ससाइटिनि जियाव नांदों माखासे सुबुंफोरा बाक्सा जिल्लानि गरेस्वराव जादों बे जाथाया गरेस्वरनि रेलवे कल'नियाव थानाय दुखुथिया सुबुंफोरा खैफोदजों भुगिनो गोनां जादों सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला निउ ट्रेडिं कअपारेटिभ ससाइटिनि मुङाव नीलकमल पालआ रां खांदोंमोन सानफ्रोमबो सोरनिफ्रायबा 120 सोरनिफ्रायबा 150 सोरनिफ्रायबा 100 बेबायदिनो रां खांदोंमोन नाथाय रां मोननांगौ समाव दा नीलकमल पालआ खारखुमाबाय आरो रांखौ होआखै होननानै फोरमायथिदों बेनिखायनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जाहाथे बेनि सायाव राहा लायो बेनि थाखाय दाबि दैखांदों भुगिनांनाय सुबुंफोरा नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' SR RPC आरो दिल्ली GNCTनि बारग' आइ कनसालटेन्ट डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन जेराव जेबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों